खुलुमबाय नार्जारि चेनेलनिफ्राय गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जोंनो भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' आं नोंथांमोननि हेफाजाब मोननानै सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौरांफ्राव। मैया 1 अक्ट'बरनिफ्राय आसामाव मोब्लिबनि बिल आरो सिलिन्डारनि बेसेना बारायबाय। आसामाव मोब्लिबनि बिलआ मैयानिफ्राय ₹1.29 बारायबाय। जायफ्रा 0 इउनिटनिफ्राय 300 इउनिटसिम बाहायगोन बिथांमोना मैयानिफ्राय 30 पैसा इउनिटआव बारा होबावनो गोनां जासिगोन। आरो जायफोरनि नखराव 301 इउनिटनिफ्राय 500 इउनिटसिम जुदि मोब्लिब बाहायोब्ला मैयानिफ्राय आरोबाव इउनिटआव 50 पैसा बारा होबावनांसिगोन। नोंथांमोना आरो जायफोरनि नखरफ्रा 500 इउनिटनि बारा बाहायोब्ला ₹1.27 बारा होबावनो नांसिगोन। आरो जायफ्रा मोब्लिबखौ कमार्शियेल आरो इन्डास्ट्रियाव बाहायो इउनिटआव बिथांमोना ₹1.29 बारा होनांसिगोन। मैया 1 अक्ट'बरनिफ्राय आरो 19 केजि कमार्शियेल सिलिन्डारनि बेसेना ₹209 बारायबाय। मैयानिफ्राय मोब्लिबनि बिल आरो सिलिन्डारनि बेसेना बारायबाय। जायफोरनि न'आव बाहायनाय सिलिन्डारनि बेसेना बारायजायाखै, नाथाय कमार्शियेल सिलिन्डारनि बेसेनासो बारायदों। मैयानि दिनाव 1 अक्ट'बर 1 घन्टानि थाखाय नरेन्द्र मदिनि हांख्रायनायाव गासिबो भारतआवनो स्वच्छ फिस सभा मुंनि प्रग्राम लादों। मैयानि दिनाव गोबां राजखान्थि लिडारजों लोगोसे गोबां राजखान्थि लिडारफ्रा गाव गावनि जायगाफ्राव साफा खालामनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। आरो बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। मैयानि दिनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो साफा खालामनाय प्रग्रामाव बाहागो लानानै साफा खालामग्रा एबा क्लिनारफोरनि थाखाय गोदान स्किम लादों। आसामनि साफा खालामग्रा सुबुंफोरनि गोबां नखरनो न' बानायना होनो थांखि लादों। आरो बुंबावोदि आसामनि 2000 निफ्राय 2200 खान न'खौ साफा खालामग्रा बिथांमोननो लुना होगोन। आरो बेनि थाखाय आसाम सरकारा 500 कौटि रां बाहायगोन। साफा खालामग्रा एबा क्लिनारफोरनो बे स्किमखौ थाबैनो क्लिनार कमिसन दानाय जासिगोन। साफा खालामग्राफोरनि गथ'फोरनो स्कलारशिपबो होनो थांखि लादों। लोगोसे साफा खालामग्राफोरनि गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि अनसुंथाइनि स्किम लानायखौबो बुंथिबावो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बे स्किमखौ 2024 मायथाइनि 1 एप्रिल खालारनिफ्रायनो इमप्लिमेन्ट खालामनाय जासिगोन। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों। जै बर' हारिनि।